कसुगाव चेम्पियन ट्रफी 2024 नि जोबथा बादायलायनाया रबिबाराव जागोन। कसुगाव दखरा गेलेमु आफादजों कसुगाव R&D गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 24 सेप्तेम्बरनिफ्राय गिबि खेबनि थाखाय खुंजानाय कसुगाव चेम्पियन ट्रफी 2024 नि जोबथा बादायलायनाया फैगौ रबिबार खालि जागोन। बे जोलुर बादायलायनायाव गासै मोन 16 हानजाफोरा बाहागो लादों। बेनिखायनो बै सानखालि कसुगाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों कसुगाव दखरा गेलेमु आफादनि आफादगिरि थमास नार्जारी बिथाङा। मख'नो गोनांदि आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो गुदुं खालामनो आरो कसुगाव ओनसोलनिफ्रायबो मोजां गेलेगिरि दिहुननायनि थांखिजों बे जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जादों होननानै कसुगाव दखरा गेलेमु आफादनि आफादगिरि थमास नार्जारीया बुङो। लानानै 6 तारिखसिम जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों। कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशना कसुगाव चेम्पियन्स ट्रफी बेखौ होनाय जादों। 24 तारिखनिफ्राय जानानै जायै जायै जोंहा दिनै जोबथा सेमि फाइनालाव सफैबाय आरो गाबोननि अखानायैनो जोंहा फाइनाल खेलाया जागोन। अर्थात 6 तारिखआवनो जोंनि फाइनाल खेलाया जागोन। दा जोङो कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोंनि बे कसुगाव R&D फिल्डआव जे खेलाखौ जोङो सालायदों, जे खेलाखौ होबाय थादों, बेखौ नायनानै पाब्लिकफ्रा लोब लोब फैदों, नायफैदों आरो गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होफैदों। आरो बेनिफ्राय जों मिथिनो मोनो जे कसुगाव ओनसोलाव फुटबल मोजां मोनग्राया गोबाङैनो दङ। साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फुटबलखौ मोजां मोनो कसुगाव ओनसोलाव। आरो भबिष्यतावबो बिथांमोना जाहाथे बे फुटबल खेलाया कसुगावनि बे R&D फिल्डआव मोजां खेला जालांबाय थायो बेखौ हास्थायदों। आरो जोंबो कासा बा कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन हिसाबै जों जेसेबां हायो एसेबां जोङो बेवहाय गुबुन गुबुन खेलाखौबो जोङो होनो सेस्था खालामबाय थागोन। जोङो सानदों नैबे खेला जोबखांनायनि उनाव माखासे समनि उनाव जोङो माने काबादि खेला आरो भलिबल जे कम्पिटिसन बेखौ होनो थाखाय जोङो सानबाय थादों आरो जों बेखौ होगोन। मानो होनोब्ला जोंहा नैबे फुजा समावबो माखासे समखौ नायनानै जों खेलाफोरखौ होगोन। आरो जोंहा उद्देश्य दङ बे ओनसोलनिफ्राय जाहाथे मोजां गेलेगिरिफोर ओंखारो। बे ओनसोलनिफ्राय जोंनि बड'लेण्ड एबा BTRनि मुंखौ बिथांमोनहा लाबोनो हायो। मोजां प्लेयार जानानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय गेलेहैनानै आरो बे जोंहा मोनसे उद्देश्यबो दङ। आं नोंथांमोननि गेजेरजों दाख्लैबो बुंखादों जे जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गेलेनायनि गेजेरजों बिथांमोनहा गावसोरनि केरियारखौ दानो हायो आरो लोगोसे जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै फोरोंलाङो। जे स्पर्ट्सनि गेजेरजोंबो गोबां स्कप दङ, मोनफ्रोमबो बिथिङावनो स्कप दङ। खालि साख्रियावल' नङा, देहानि फारसेबो बियो मानसिफोरखौ जोथोनै लायो। आरो मोनसे खोथा होननाय दंखायो, हेल्थ इज वेल्थ। आरो गेलेनाय नङाबा, स्पर्ट्स नङाबा नों माब्लाबाबो हेल्थखौ मोजां खालामनो हाया। आरो हेल्थआ जुदि मोजां नङाब्ला नों मालाबाबो वेल्दी जाया बा माने थाखा फैसा नोंनाव थानायबो नङा। मानो होनोब्ला नोंनि बेमारावनो नोंनि थाखा फैसा आरजिनाया गासिबो थांजोबगोन। जे कसुगाव चेम्पियन्स ट्रफिया फर द फार्स्ट टाइम बेयो कसुगावआव जादों आरो बे इयुनावबो जालांगोन। बेवहाय जोङो टटेल 16टा टीम्स अर्थात 16टा टीमखौ जों बिथांमोनखौ खावलायहरदोंमोन आरो बिथांमोनहा बाहागो लाफैदों। दिनैहाय सेमि फाइनाल अर्थात सेकेन्ड सेमि फाइनाल आरो मैयाहाय फार्स्ट सेमि फाइनाला जादोंमोन। आरो मैयानि सेमि फाइनालाव फाथाखाथानि जोंमा क्लाब बिथांमोनहा देरहाबाय आरो बिथांमोनहा फाइनालाव थांबाय। आरो दिनैहाय सेमि फाइनाल हिसाबै जोंहा बनजार FC आरो जोंहा जनता क्लाब मा होनो जलाइस्रि बिथांमोननि गेजेराव गेलेगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जाय देरहागोन बेनो 6 तारिखआव फाथाखाथा जोंमा क्लाबजों फाइनालखौ गेलेगोन। आरो बेवहाय जोंहा बान्था हिसाबै
फोरमायहरखादों जे चेम्पियन्स टिमनो जोङो 50,000 जों लोगोसे ट्रफि हरफागोन आरो जोंहा रानार्स आपनो ट्रफिजों लोगोसे जोङो 30,000 प्राइज मानि जोङो बिथांमोननो हरगोन आरो लोगोसे जोंहा हाइ स्करार थाबाय आरो बेस्ट प्लेयार थागोन दा बेखिनिखौ जोङो 6 तारिखनि बेलासियाव खेला जोबनाय लोगो लोगो बे जे बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौबो जों लागोन।